बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। धेमाजि जिल्लायाव गोबौ हाथियार लानानै गोबां रां सना रुफा लुथिदों। बे जाथाया ओनसोलनाङै गिथावना थासारि सोमजिदों। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय हराव धेमाजि जिल्ला गगामुख नगाव गामिनि थागिबि धेमाजि जिल्लानि केसारनि खामानि मावग्रा दिसेन गगै सयकिया हिन्जाव मानसिया न'आव हारसिं थानाय सुजुग लानानै साथाम सिखावनि हानजाया दिसेन गगैनि गोदोनायाव देगार होनानै हाख्लाब हुख्लाब खालामनानै गोबां रां सना रुफा खमैबो 5 लाखनिबो बारा सम्पत्ति लानानै थाङो। बे जाथायनि सायाव नखरा एफआइआर थिसनबाय। मैया मिरु बनसुनि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारीनि दैदेननायाव बनसुनि दैदेनगिरिफोरा दिल्ली फारसे रावना होनायनि उनाव दिनै बाक्सा जिल्ला बनसुनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे आफादनि मावथिफोरा आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनो थाखाय गोदान दिल्लीसिम रावना होबाय। लोगोसे उदालगुरि जिल्ला बनसुनिफ्राय सा 80 बर' जोहोलावफोराबो ब्रैथि खोलोबनि बड'लेण्ड सोमावसारनो थाखाय दिल्ली फारसे रावना होबाय। बुंथिनो गोनांदि फैगौ 8 आगस्ट खालारखालि बनसुआ गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारगोन। दानि 4Gआ खामानि होनाय नंला नामा? मानोना थाबैनो 5G बेखेवनो थांगासिनो। मिथिनो मोननाय बादिब्ला भारताव बे दाननि गेजेराव 5G सिबिथायखौ मोननो हासिगौ। जिअ'आ 15 आगस्टआव 5G सिबिथायखौ बेखेवनायनि इसारा होदों। लोगोसे एयारटेलाबो सोलिफु दानावनो 5G सिबिथायखौ बेखेवनो हागौ होनना खौरां मोननाय जादों। इउपिपिएल राजखान्थि हान्जानि 7थि गायसनथाइ सानखौ दिनै चन्द्रपारा एमए गेलेग्रा फोथाराव फालिदों। बे गायसनथाइ सान फालिनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बाहागो लानानै एमएलए रबिराम नार्जारिया दानि बिटिसि सरकारखौ सोंखारिनायनि सायाव गोख्रों फिनजाथाय होयो। एमएलए रबिराम नार्जारिया बिपिपिएफआव थानाय समाव डिक्सनारियाव जेसेबां गाज्रि सोदोब गैया बेनिख्रुइ बांसिन सोदोबफोरखौ नागिरनानै बिथाङा हाग्रामा महिलारिखौ रायोमोन। रबिराम नार्जारिनि खोथानि जेबो बेसेन गैया। बिथाङा ओरैनो सा रायजोफोरखौ मिसलिड खालामनो थाखाय खोथा बुङो। बिथांनि खोथाखौ लायोब्ला रायजो राजाफोरा खैफोदाव गोग्लैगोन होनना रोखा बुंथियो। चिरां जिल्लानि सासे लाइमोना फेसबुकआव एबसुखौ सोंखारिनायनि उनाव निमाहा बिफिननो गोनां जाबाय। चिरां जिल्ला सिडली थानानि सिङाव थानाय गुरुभाषा सिलाखातानि नरयन बसुमतारीया फेसबुकआव एबसुनि हेंथायै गाज्रि पस्ट होनायनि उनाव भिडिअ आरो लाइजामनि गेजेरजों एबसुखौ सोंखारिनायनि थाखाय बर' रायजो राजाफोरनिसिम निमाहा बिबाय। बनसुआ आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनो दिल्ली फारसे रावना होनाय समावनो बिटिआरनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारीया बनसुनि सायाव बिबुंथि लाखियो। बनसुआ आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव आंहा जेबो बुंनांगौ गैया। नाथाय सोमावसारनायनि सिगां रायजो राजाफोरा आथिखालनि थासारियाव सोमावसारफिननो गोसो दं गैया मिथिग्रोनाया मोजां। थांनाय गोबाव सम सोमावसारनायाव बर' हारिया रांखान्थि, फरायनाय लिरनाय गोबां खहा जाबोदों। बेखौनो नायनानै बर'नि दाबिखौ मावफुंजोबाब्लाबो माखासे दाबिखौनो लानानै 3थि बिटिआर गोरोबथा लानाय जादोंमोन। जाय गोरोबथायाव मोननाय दफाफोरखौ मावफुंब्लानो बड'लेण्ड रायजोनि थाखाय गोनां जानाय नङा। बड'लेण्ड ओनसोलाव थानाय गासै हारिनि सुबुंफ्रानो बड'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लाफायाब्ला बर'नि सानैसोल' दैदेननायाव बड'लेण्डआ माब्लाबाबो जाफुङा होनना बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि फोरमायथिनाय। बिटिआरनि लाइमोनफोरनो थाबैनो साख्रि होनाय जासिगोन। बिटिआरआव गासै 5,000 लाइमोनफोरनो बेसेन लायालासे साख्रि होनायजों लोगोसे बिटिआरनि टेट उथ्रिनाय सोद्रोमाफोरनो साख्रि होनाय जासिगोन। बे साख्रिनि थाखाय बिपिएफ सरकारनि बायदि घुस लानाय जानाय नङा। बेसेन लायालासे दानि बिटिआर सरकारा 5,000 लाइमोनफोरनो साख्रि होनाय जासिगोन होनना मख'नो गोनांदि दिनै बिटिसि सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव बिटिसि सेक्रेटारियेट मावखुलिनि नब्लाङाव गासै 744 फोरोंगिरि थिसनथाइ बिलाइ गथायदों। बिटिआरनि सिङाव प्रभिन्सियेलाइज डिग्री कलेजनि सिङाव थानाय 2 एसिस्टेन्ट प्रफेसर, प्रभिन्सियेलाइज सिनियर सेक्रेटारि आरो हायार सेकेन्डारि स्कुलनि थाखाय 2 प्रिन्सिपाल भाइस प्रिन्सिपाल, सिनियर सेकेन्डारि आरो हायार सेकेन्डारि स्कुलनि 95 आरो बिटिआरनि सिङाव थानाय प्रभिन्सियेलाइज गोजौ फरायसालिनि 6 लोगो गाहाय फोरोंगिरिफोरनो थिसनथाइ बिलाइ गथायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।